Hello logoफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय चैनल जों दिनै गामियाव थांनो नागिरदों ओमफ्राय नै सोर थांफागोन जोंजों ग्रेसि नै जोंनि निउ फेमिलि मेम्बार आरोना बेनि नामा जाबाय ग्रेसि सना जों न'आव इखो गासैबो सना होनना लिङो जों दिनै बर'मा थांनो नागिरदों सना नायलाय ओइ बेन मारलायदोलै जोंनि सनाया देलायदो गारियानो खारला जोङो दा पाथरकारियाव नेना दोङो इनिफ्राय आदाबारिसिम थांगोन आदाबारियाव बास गाखोबाय ओमफ्राय नै थाइजौफोरखौ नाहरलाय जि मोजां नुहुरदो 2000 years later लोगोफोर जोङो बर'मा बारबोबाय ओमफ्राय बर'मानिफ्राय गामिथिं थांगासिनो ओमफ्राय बासाव आं फैबोनाय भिडिअखौ बानायनाय जादियासै आं सनाखौ लाबोदोंमोन नालाय ओंखायनो एसे डिस्टार्ब जानायखायनो आङो बानायदियासै जोङो बर'मानिफ्राय आनारस थाइजौ लाना फैदोंमोन बेखौ जागासिनो दा ओमफ्राय नै सनाखौ आनैया फार्स्ट टाइम नङा सेकेन्ड टाइम मोनबाय ओमफ्राय बामना लानानै गेलेगासिनो आनैया माइ गायनो नागिरदों गोसोम जाजोब्बाय मानसिया नै ओमफ्राय जाथा उन्दैदोबो गेलेगासिनो मुनुआ फुङावनो नै थास' बिबार खान्थाल ओमफ्राय माइबा होनना बुंदोंमोन नैखौ बावगारबाय बाथोन जायोनो लाना फैदों ओमफ्राय औवा मेवाइबो लाना फैदों नै बारिनिफ्राय खानानै आइमोना ओमफ्राय आइया औवा मेवाइखौ सायनो लाबायानो नै बेखौनो जागोन जोंहा दिनै सानाव खान्थाल लाना फैनायखौ थाइसे जाना नायनोसै एबार जोङो बाबाया हासिगोन खान्थालखौ नै नाखौ ओमफ्राय औवा मेवाइजों संनो नायदों ओमफ्राय आंथ' मैगं होनाय ना जानो बायो ओंखायनो आङो फ्राय जागोन नाखौ साननि ओंखामखौ जाबाय ओमफ्राय जोङो नै सुखौ जि साजायदों खांसेयाव नायामै मोनानि दसे दुब्लियाव बेरायहैबाय ओमफ्राय नै गथ'फोरा मालाय जि बरियानो दुगैगासिनो इमान हर जाबाय नै सासे गथ'आ उन्दुनो रोंला दाबो बाब्राबगासिनो